Good morning लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय आं दं दा गणेश मन्दिराव फुङावनो 5टायावनो हाखु दाखु माया ओंखाम संबाय दावदै सावदैदो जाबाय ओमफ्राय दा गणेश मन्दिराव नेगासिनो दं गारियानो फैया परथाबो जाबाय साबो लांबाय उदै बुंजोबबाय पुरा तेल जाबाय ओमफ्राय दा जों थांनो रेडि दङ udalguri माने जोंनि न'निफ्राय udalguriनि डाइरेक्ट बासआनो गैया आरोना बेखायनो बेयाव फैनानै खस्थ' नेगासिनो दं ट्रेनजों थांबा हायोमोन आरामसे 8टायाव मोनफैदोंमोन बेवहाय गणेश मन्दिरावहाय न'निफ्राय ट्रेनजों 8:30 थांबाथाय 10:30 मोनहैयो आरोना udalguriसिम खिन्थु आङो बेगबो दंसै नांला दे होननानै बासजों डाइरेक्ट थांनोसै डाइरेक्ट गारियाव होननानै थादोंमोन आरो ओमफ्राय क'क्राझारनिफ्राय दा 10:30 मोनफैगोननो नेगासिनो दं ओमफ्राय लोगोफोर आंनि ब्लग लाबोनाया एसे लेट जागोन आरोना मानो होनबा आङो बाइबेल क्लास लानो थांगासिनो दं दिनैनिफ्रायनो क्लास दंमोन आं दा क्लासखौनो मोनहैला दिनै गाबोननिफ्रायसो मोनसिगोन मानो होनब्ला क्लास लाबाथाय ब्लग लाबोनो एसे प्रब्लेम जागोन खारन जों दा हस्टेलावसो थाहैगोन आरोना गार्ल्सफोरनि थाखाय हस्टेल दंखायो बयसफोरनिया एक्सट्रा गार्ल्सफोरना एक्सट्रा बिब्दि जागोन आरोना ओमफ्राय बेखायनो ब्लग लाबोनो एसे प्रब्लेम आरो सुटनि खामानि मोन्दोंमोन आं मोननैसो दा बैसागो सिजोन नालाय खिन्थु आं टाइम होनो हाथारनाय नङा आरो नै दासान्दि नायगोन उनाव मिलायबाथाय फिल्म जा मिउजिक भिडिअ जा आं ट्राइ खालामगोन थियेटार थांनाय जाथ'खाला नालाय बेस्थ'नि गेजेरावबाबो नोंथांमोना आंनि मोनसे फेमिलि जाना दं आं नाजागोन गेजेर गेजेर ब्लग लाबोनो बेनिखायनो आं शेयार खालामबाय जे आं दिनैनिफ्राय udalguri थागोन आं बाइबेल क्लास लानो थांगासिनो दं लोगोफोर एसे लेट जागोन आरो भिडिअ होनायफ्रा मानो होनबा क्लास लाबा एसे टाइमा मिलायनो हाया जाखायो आरो जोङो हस्टेलावसो थांनानै जों जेरावबो ओंखारनोबो मोनखाया क्लास जागोन बेवहाय सोरबा सोरबा आंनि ब्लग नायग्रा दंबा लोगो मोननोबो हागौ लोगो मोनलायसिगोन आरोना लोगोफोर बुहुत मानसि फैगोन दाब दाब जायगानि फैखागोन नालाय बेयाव क्लास लानोहाय थांनोसै आंखौ माया दोनलांगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर